खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव ओनसोलनि अमृतपुर सारियालियाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। जौ लोंनानै बिटिआर सरकार थामहिनबा प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि मिशन बैसुमुथि बिथांखि लानानै एबा लानायखौ मोनसे फोसावथाय फोसावगासिनो दं। बेखौ लानानै सासे जौ लोंनानै बिएस नार्जारी मुंनि सासे सुबुङा जौ लोंनानै मिशन बैसुमुथिनि पोस्टार थामहिनबा हर्डिंखौ दानसिदों आरो बे दानसिनायखौ लानानै गावनो गोरोन्थिखौ निमाहा बिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो प्रमोद बर'नि दैदेननायाव मिशन बैसुमुथिनि मोनसे माव बिथांखि लादों आरो बे माव बिथांखियानो जाहैबाय हा हुनि जेंनाखौ सुद्रायनाय एबा हा हुनि जेंनाखौ मावफुंनाय मोनसे माव बिथांखि लादों आरो बे माव बिथांखिनि फोसावथाय बिलाइखौ लानानै पोस्टारखौ दानसिदों बिएस नार्जारी मुंनि अमृतपुरनि थागिबि बिएस नार्जारी मुंनि सासे सुबुङा आरो बिथाङा गावखौनो फोरमायदो दे जौ लोंना लानानै गोरोन्थियाव मैया मोनाबिलिनि 4 बाजियाव बे दुथां खामानिखौ मावदों होननानै गावआनो सिमान जादों। बिएस नार्जारीआ गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै निमाहा बिदों। बे समाव फिन फोरमायबावदि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दैदेननायाव दिनैसिम प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा 1 लाखनिबो बांसिन हानि पाट्टा होबाय आरो बे हा पाट्टा होनायनि उनाव फिन आरोबाव जाय माव बिथांखिनि मुङानो जाहैबाय मिशन बैसुमुथि माव बिथांखि आरो बे मिशन बैसुमुथि माव बिथांखियानो जाहैबाय रायजो राजानि थामहिनबा बिटिआरनि हा हुनि जेंनाखौ मावफुंनानै गोरलैनो मावनो हानाय बे मोनसे माव बिथांखि लादों आरो बे माव बिथांखिखौनो रायजो राजानो मिथिहोनो थाखाय प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा मोनसे फोसावथाय फोसावगासिनो दं आरो बे फोसावनाय हर्डिं एबा थामहिनबा पोस्टारखौ बिएस नार्जारी कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव ओनसोलनि अमृतपुर सारियाली ओनसोलनि बिएस नार्जारी मुंनि सासे दुथां सुबुङा थामहिनबा जौ लोंनानै बे हर्डिं एबा फोसावथाय बिलाइखौ दानसिदों होननानै बिथाङा गावनो बुंनानै निमाहा बिदों। बिटिआर सरकार थामहिनबा प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय बिथाङा निमाहा बिदों। बिथाङानो जाबाय बे माव बिथांखियानो जाहैबाय साफ्रोमबो बर' रायजो राजानि एबा बिटिआर ओनसोलनि हानि जेंनाखौ सुस्रांनाय मोनसे माव बिथांखि बेबायदि दानस्रांदों जेराव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुदों जेराव नोंथांमोना रोखा नुना मोनदों जे बिथाङानो जाहैबाय बिएस नार्जारी आरो बिथाङा जौ लोंनानै मैयायो सेखाजों दानसिदों होनना बिथाङा गावनो सिमान जादों आरो बे माव बिथांखिया जाबाय रायजो राजानि थाखाय साफ्रोमबो बिटिआर ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मोनसे माव बिथांखि लादों। बेनो जाहैबाय मिशन बैसुमुथि माव बिथांखि आरो बे मिशन बैसुमुथि माव बिथांखियानो जाबाय बिटिआर ओनसोलनि हा हुनि जेंनाखौ सुस्रांनायनि मोनसे गोरलै सुबिदा बेखौनो रायजो राजानि मिथिहोनो थाखाय प्रमोद बर'नि दैदेननाय बिथाङा बिटिआरनि गासै 4 जिल्लायावबो फोसावगासिनो दं आरो बेखौ लानानै हरखाबै दुथां थामहिनबा बिथाङानो जाहैबाय बिएस नार्जारी बिथाङा जौ लोंनानै बे खामानिखौ मावदों होनना बिथाङा गाव सिमान जादों आरो बिटिआरनिफ्राय निमाहा बिनायखौ एबा बिटिआर सरकारनिफ्राय निमाहा बिदों दानिया फैदों दुथां थामहिनबा कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव ओनसोलनि अमृतपुर सारियालीनि बिएस नार्जारीया बिटिआर सरकारनिसिम माबायदि निमाहा बिदों जों बिथांनि खुगानिफ्राय मिथिना लानि। आंनि मुङा बिएस नार्जारी। मा गामिनि? अमृतपुर गामिनि। मा जाथाय जादों जानायालाय? मैया बिदिनो 4 बाजियाव आं जौ लोंनानै फैनानै सरकारनि बैसुमुथि हानि पोस्टारखौ बिसिफ्रांफैदों। बबे जायगायाव बिसिया? अमृतपुर सारियालियावनो। दा मा हास्थायो? आङो दा बे पोस्टार दानसिफ्रांनायखौहाय बिटिआर गभर्नमेन्टआवहाय आङो निमाहा बियो अननानै साफ्रोम निमाहा बियो अननानै साफ्रोम रायजो राजा गासैबो निमाहा होदों आंनि बे दायनि सायाव आरो आं माब्लाबाबो बेबायदि गाज्रि खामानिखौ आं मावला बिनि सायावहाय आंखौ निमाहा होदों गोजोन्थों। आंनि मुङा बिएस नार्जारी। मा गामिनि? अमृतपुर गामिनि। मा जाथाय जादों जानायालाय? मैया बिदिनो 4 बाजियाव आं जौ लोंनानै फैनानै सरकारनि बैसुमुथि हानि पोस्टारखौ बिसिफ्रांफैदों। बबे जायगायाव बिसिया? अमृतपुर सारियालियावनो। दा मा हास्थायो? आङो दा बे पोस्टार दानसिफ्रांनायखौहाय बिटिआर गभर्नमेन्टआवहाय आङो निमाहा बियो अननानै साफ्रोम निमाहा बियो अननानै साफ्रोम रायजो राजा गासैबो निमाहा होदों आंनि बे दायनि सायाव आरो आं माब्लाबाबो बेबायदि गाज्रि खामानिखौ आं मावला
बिनि सायावहाय आंखौ निमाहा होदों। गोजोन्थों।